लेखा गोरों होननानै आं मानियो। लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय गोसो गोथारै। आङो मोनसे आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर, नोंथांमोना जोबजासिम नायलां आरोना। जोंहा मेडाम बिना गयारिया फंनैसो बिबुंथि होदों बेसेन गोसा। नोंथांमोना जोबजासिम नायलां होनबाना बुजिगोन आरोना मा बिबुंथि होदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। स' लोगोफोर नायलां आरोना, आं भिडिअखौ होना होनि मा बिबुंथि होदों जोंहा मेडाम बिना गयारिया। नायलांबासो बुजिगोन आरोना, जोबजासिम नायबासो बुजिगोन, नङा होनबा लोगोफोर? जोबजासिम नायदो आरो कमेन्ट खालामदो लोगोफोर। राननाय बेखौहाय गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय बाखि लानानै रानदों। बिक्रम दैमारिनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो, आङो बेखौ लेखा गोरों होननानै आं मानियो आरो आंजों गाज्रिबो नङा, रायदावोबो आब' होननानै। फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों, माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय, आं बेखौ खावलायनो लुबैदों। फंबाय, बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं, आं बेखौ खावलायनो लुबैदों। मानो होनोबा बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा। आरो दाखालिबो आङो नैबे 13 नाम्बार समस्थियाव रानदों, डाइरेक्ट बिथांमोना साप्लायारानो लानानै फैदों। बेखौ राकेश ब्रह्मआ बाया, मालाय साप्लायारासो बायो। बेलाय EMआ बहानि अमा बायनांगौ? सोरनावबा बाखि लानानै होदों, माबा होदों, सोरबा बुरैनाव बाखि दङ, एकदम नंखाय बाथ्रा बियो। दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों, फंबाया जानला मेला बुङालासिनो एसे सिन्था खालामथोंसै। दाना गिदिर गिदिर लिडारफ्रा गावसिना BPF ना फैजोब्बाय, दालाय मानो दाख्लै नमिनेसनावबो जोंना आदा खाम्फाया मानो थाफायाखै? बेफोरखौ एसे नोजोर होबानो जायोना। गोबां लिडारफ्रानो गैयामोन ना, मानो फैदिया? बेखौबो एसे साननानै नायथों। दा ओंखायनो खावलायनो नागिरदों, जोंहा मानगोनां बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आब' प्रमिलाया बुंलायबाय। आं आब'खौबो खावलायनो लुबैदों, मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडारखामोन। ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि, MLA जालांबाय, मन्थ्रि जालांबाय, गोबां खामानि मावलांबाय। बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो, सनमान होयो। नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ। माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो UPPLनिफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया। मानो होनबा बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ जे आं माब्लाबाबो थांफिननायखौ सिन्था खालामाखै होननानै। दा बेखायनो आं खावलायगोन, मानगोनां बे बारग' मन्थ्रि MLAफोर सार आरो मेडाम मोनहा जानला मेनला UPPLनि बागै बा जोंहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिया माब्लाबाबो नोरजिया नङा, गोख्रोङैनो दं। आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों। BPFनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रानो फैबाय, दिनै चन्दन ब्रह्ममोन आरो एसे बावैसो उनाव फैबावगोन सोरबा। आं बुंथ'ला, बुंबाबो दानो न'आव थांनानै दमहैलायगोन बिसोरो। आं बेखायनो खावलायबाय, जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुंथों, बेखिनि बुंबाय।